क'क्राझारनि खोला सुबाइजाराव मैखुन आबाद मावनायनि फोरोंथाय मिरु लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। भारत सरकारनि नर्थ इस्टार्न काउन्सिल बिथांखिनि गेजेरजों बिटिसि खुंथाया गोलैसोनाय गामि ओनसोलनि सुबुंफोरनि जिउ खांनाय राहा खालामनाय लोगोसे फालांगियारि बिथिङाव जौगाखांनायनि बिथिंखौ नोजोर होनानै दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कालुगाव सुबाइजार भिसिडिसिनि खोला सुबाइजार गामियाव मैखुन आबाद मावनायनि फोरोंथाय मिरु गायसनदों। मख'जाथावदि बे मैखुन आबाद मावनायनि फोरोंथाय मिरुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव सामलायजागोन। बे फोरोंथाय मिरुनि गेजेरजों बिटिसिनि गोलैसोनाय गामि ओनसोलनि लाइमोनफोरनो मैखुन आबाद मावनायनि फोरोंथाय होनायजों लोगोसे बेनि फालांगियारि बिथिंखौबो जौगाखांहोनो नाजानाय जागोन। लुफुंजानो गोनां मैखुन आबाद मावनायनि फोरोंथाय मिरुनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै गायसननानै होयो। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एनइसिनि मोनसे स्किम बेवहाय मासरुम ट्रेनिं सेन्टारनि थाखाय बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्टनो हरनाय जादों आरो बिनिनो जि मोनसे इनफ्रास्ट्राक्चार जागोन बिनि दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेवहाय लादों। बे बेसरगाव बे गामियाव सुबाइजार गामियाव आं मिजिंथिदों बे प्रजेक्टआ जोबोद गाहामैनो गाहाम जाफुंसारगोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिया फोरोंनायजों लोगोसे बे ओनसोलनि रांखान्थि जौगानायनि थाखाय बे मासरुम ट्रेनिंनि गेजेरजों माखासे ट्रेनिं होनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माखासे मदद होनायनि थांखिजों बे स्किमखौ लाबोनाय जादों आरो आं मिजिंथिदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे थांखिया बे स्किमा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जथेस्थ' मदद होगोन आरो थाबैनो रांखान्थि जौगानायाव बिथांमोना बिहोमा होनो हागोन। मानोना जों बयबो मिथिगौ जे मासरुम बा जि आबाद बियो बयनिख्रुइ गोरलै, बियो माइ आबाद एबा गुबुन आबादनिख्रुइ दाउ अमा फिसिनायनिख्रुइ जोबोद गोरलै, बेखौ न' सिङावनो खालामनो हायो आरो बेनि गेजेरजों जायफ्रा मासरुमखौ आबाद खालामो बिथांमोना मासरुमखौ जायोब्ला बिथांमोना मोजां निउट्रिसन मोननो हायो आरो बेजों लोगोसे बेखौ फानोब्ला मोजां रांखान्थिखौ जौगाहोनो हायो। दा बे गासैबो बिथिंनिफ्राय नोजोर होनानै बे स्किमा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे स्किमा जोबोद भायेबल स्किम, जोबोद मोजां स्किम आरो ओंखायनो आं मिजिंथिदों जे बियो थाबैनो जाफुंसार महर मोनगोन आरो जोङो सरकारनि फारसेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनो बे स्किमखौ जाफुंनायाव मा हाबाफारि जोङो एबा मदद होनांगौ जों होगोन। अलरेडि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्टआ क'क्राझार, चिरां आरो बिटिसि ओनसोलनि गोबां सुबुंखौ मासरुम ट्रेनिंखौ अलरेडि बिथांमोना होखाबाय आरो गोबां आबादारिफोर अलरेडि बड'लेण्ड इउनिभारसिटिजों सोमोन्दो लानानै दङ आरो नैबे सेन्टारा जानायनि उनाव आरोबाव बांसिन मोजाङै बिथांमोना डेभेलप खालामबावनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। बे थाखोनि हागोन, लाइमोनफोराबो हागोन, आइजोफ्राबो हागोन, सेल्फ हेल्प ग्रुपआ हागोन, आबादारिफ्रा हागोन, गासैबो बेवहाय खुनु बैसोनि एबा डिग्रिनि बाथ्रा गैया। गासैबो थाखोनि सुबुङा जायफोर मासरुम आबाद मावनो गोसो दङ बिथांमोना बयबो बेवहाय ट्रेनिं लानो हागोन। प्रसेस जागोन, एक्सपर्ट जागोन, बाहेराव जागोन, मानोना मासरुमनि डिमान्डआ गोबां आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जानो थाखायल' नङा, मेडिसिन बानायनो, भिटामिन बानायनो, गुबुन गुबुन बिस्कुट बानायनो, बायदिसिना बानायनायनि प्रसेसआ अलरेडि जागासिनो दङ। दा नंखायनो बेवहाय जुदि सारप्लास प्रडाक्सन जायोबा, नांनायनिख्रुइ बांसिन प्रडाक्सन जायोबाबो जेबो सिन्था खालामनांगौ गैया। प्रसेसिं आरो मार्केटिंनि थाखाय अलरेडि इउनिभारसिटिया माखासे लिंकेजफोरखौ बिथांमोना लानानै दङ। दा नंखायनो बे ओनसोलाव बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनि इन्डियायावनो मासरुमाव बिथांमोना चेम्पियन जानानै दङ। बे हिसाबै मासरुम आबादारिफ्रा जेबो गिनांगौ गैया होननानै आं सानो।